बुझबायना? If you fail in the second, more lists are waiting to say that your first victory was just luck. खोनादोंना? बुजिदों नोंसोरो? नोंसोरथ' खेबथाम फरायजाबाय। खिन्थु जेब्ला नोंसोर सेकेन्डआव फेल जागोन मा होनदों? नोंसिनि पास जानाया जास्ट बारा लाखिनि थाखायसो जादों नै होननानै मोनसे मा पाब्लिकसर what waiting पाब्लिकफ्रा नेगासिनो बक्सनि थाखाय दा मा खालामनांगौ नोंसोरो you have to do more hard work how much मानसिया जाहैबाय only 23 years hard work खालामनांगौ मिथिबायना 10 बोसोरल' already बेसेबां नांगौ नोंसिना almost बेसेबां 16 years थांनो हाबाय बेसेबां दंबावो दा आरो बे 16 years जा खालामबाय बाखिखौसो बांसिन स्ट्रागल खालामनांगौ बुझबायना बुझदोंना बुजियाखै आरो सोर बुंनो हायो अल आसामाव सेबानिफ्राय उथ्रिनाया फार्स्ट डिभिजना बेसेबां सोरबा बुंनो हायो नामा आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फार्स्ट डिभिजना बेसेबां आरो बर'नि न'आव बेसेबां सोर बुंनो हायो फार्स्ट डिभिजन अर्डारफ्रा अल आसाम फार्स्ट डिभिजनाव सेबानिफ्राय पास जादों अनलि फर सेबा सोर बुंनो हायो टेन्टेटिभलि बेसेबांसो जाथावथाव नों बुंलाय खेबथाम फरायजाग्राया औ अल आसामाव बेसेबां फार्स्ट डिभिजन पास जादों सेबानिफ्राय आइडिया जोंसो बुजिना आइडिया हा आइडिया बेसेबांमोन आरो आं मोनथिबाय 23 अल अभार आसाम बेसेबां जाथावथाव एसामिस बड' इंलिश हा फार्स्ट डिभिजनाव अल अभार आसाम बेसेबां हा 15,000 जिराय नोंनिबा अल आसाम बेसेबां जाथावथाव गसंलाय आइडिया क'क्राझाराव बेसेबां जाथावथाव क'क्राझाराव 1500 अल अभार आसाम होनबा हा टटेल बेसेबां डिस्ट्रिक्ट दं हा मा होनदों 34 डिस्ट्रिक्ट 34 नङा होनदों बेसेबां दं डिस्ट्रिक्टआ गासै दा 1500 into 33 नङा होनबा बेसेबां जायो सोरबा थाब बुंलाय 1500 into नों 1500 होनदोंमोन ना 1500 into 33 बेसेबां जायो सोरबा थाब बुंलाय 9 10 1500 into 33 बेसेबां जायो हा बेसेबां सोर हायो हा बेसेबां 4 लाख जाया ना हा 29,500 49 ना 29 49 जागोन राइट होमबा 49,500 बिनि टेन्टेटिभ मावबा टेन्टेटिभलि 49,000 सामथिं मा फार्स्ट डिभिजन दं आरो बेखौ प्लास जायोबा बेसेबां सेबा माबा दंबावो ना सिबिएसइ दं ना गैया सिबिएसइ दं आरो इन्टारनेशनेल दं मोनसे बर्ड मोनथाम मेट्रिकनि फाइनाल जायो मिथिबायना अब्ला जिराय बेसेबां चेलेन्ज नोंसोर खोनासंनानै ला आरो मोनसे बुस्थुखौ आं बुंग्रोनो मिथिबायना बर'फ्रा मानि थाखाय फार्स्ट डिभिजन जाबाबो साइन्स लायनानै फुरदा फुरदि खालामनांगौ जोंना बर' माबा फंबाया जाहैबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव मावगासिनो दं मिथिबायना बे भाइ बुंदों फार्स्ट डिभिजन जानोसै कलेजाव थांना फुरदा फुरदि खालामबायदि वाइ मानो बिनि खारनानो जाहैबाय वी आर नट मा पेशेन्ट धैर्य गैया साइन्स फरायनांगौआ इजि नङा धैर्य नांगौ आरो डक्टर जानांगौआ इजि नङा जास्ट पेशेन्ट नांगौ धैर्य नांगौ मानो जायनाखि एमएस नाङो डक्टरखौ स्पेशलाइजआव मास्टार अफ सार्जारि एमएस खौ मा जाय ब्रेनआ थ जाय मानसिया पेशेन्ट दङ बे मानसिखौसो सार्जारि खालायो उदै हाखावदो मानो खारना जाहैबाय मा बै सिंनि बे एथ'ग्राब फिसा बुस्थु गारायखौ हाख'नानै लाबोनांगौआ बेसेबां धैर्य नांगौ मालाबा 5 आवार्स नांगौ 5 आवार्स ओंखामबो मोनजाया दैबो मोनलोङा दा जोंनि बर' मानसिफ्रा मा बिनि थाखायनो साइन्सआव दौराव खालामनानै होयो लास्टआव फैनानै बेक टु मा जाफैयो आर्ट्सआव लाफैसै बुजिबायना ओंखायनो धैर्य नांगौ नायबाय थाब्रा आं स्टुडेन्टसफोरखौ एकदमबारे धैर्यआनो गैखाया इनभेन्ट फार्स्ट डिभिजन जाग्राया बुजिबायना पेशेन्ट नांगौ धैर्य नांगौ खोनासंनायनि धैर्य नांगौ अब्लासो जिउआव साक्सेस जागोन ओंखायनो मा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट रिजाल्टआ बेसेबां लस जाबाय थायो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फार्स्ट डिभिजनाव बेसेबांबा 2000 बेसेबां
2031 all over Assam बेसेबां जाथाव 49 बाय नङा होमबा 49 नि दाबो बेयाव जाहैबाय टोटेल जाहैबाय 94,912 फार्स्ट डिभिजन all over Assam गोसोआव ला प्लास आरो CBSE खालायबा अलमोस्ट CBSE आरो मा इन्टारनेशनल बोर्ड बेजों प्लास खालायबा बेसेबां जायो फार्स्ट डिभिजना आरो बाकी सेकेन्ड दं थार्ड दं हो डाबल खालायबा बेसेबां जायो अलमोस्ट 2 लाख फार्स्ट डिभिजन all over Assam a challenge with India the challenge बिसोर खालायबा बेसेबां जायो अलमोस्ट crore बुजिबाय आं बयनो सोंदों ओंखायनो आं मानि थाखाय सोंदों बरायजानाय गिदिर बाथ्रा नङा सेकेन्डआव फेल जायोबा मा होनगोन मानसिफ्रा मा होनगोन इउ आर दा लाकियावसो फार्स्ट डिभिजन जादों होननानै थिग मार्क मोनलै मार्कआ ओंखायनो दुब्लांनानै फाग्ला फार्स्ट डिभिजन जाबाय दा होननानै बुजिबाय ओंखायनो नेक्स्ट स्टेप इज द मोस्ट इम्पर्टेन्ट बुजिबाय ओंखायनो नों आरो मोनसेया जाहैबाय फेलियर इज द पिलार अफ सक्सेस होननानै मोनसे खोथा दङ होमबा दंना गैया ओंखायनो जाय थार्ड डिभिजन जादों फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन जादों बिसोरबो जाहैबाय नाजायोबा खुनु हायैनि मानि गैया एग्जाम्पल इज मी आई थिंक बेवबो रावबो फार्स्ट डिभिजन जानाय गैया ना सोरबा दं नामा जोंहा बे स्टेजआव जिरायग्राफ्रा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जानाय रावबो गैया रावबो गैया आंबो नङा आंबो फार्स्ट डिभिजन नङा but I got high mark in art section in Kokrajhar College नाथाय आङो जेब्ला डिग्रीआव आङो हाइस्ट मोनदों आङो डिग्रीआवसो फरायजादों मिथिबायना जेब्ला ना इन्सट्रक्शन फैदोंमोन आं लाखिलि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आंना परीक्षा जाबाय थादोंमोन खिन्थु फरायनायाव आं 5,000 फैसा मोनदों मानि थाखाय आर्ट्सआव आङो हाइस्ट मोनदों 55% मार्क्स फार्स्ट क्लास मोननांगौआ जोंनि समाव माने बे समाव जाहैबाय फार्स्ट क्लास मोननांगौआ इजिमोन आर्ट्सआव दा बेयाव आंनो हाइस्ट मोनदों क'क्राझार कलेजाव 2003 बेच आं नोंसोर नङाबा नायनो हागोन साइन्सआव दंमोन फार्स्ट क्लास आर्ट्सआव आंनो हाइस्ट मोनदों बुजिबायना खिन्थु आङो खिन्थु माबायाव हाइस्ट नाम्बार मोनाखै नायाखै फार्स्ट डिभिजनबो जायाखै मेट्रिक बुजिबायना ओंखायनो जाहैबाय नोंसोरो मा खालायनांगोन हार्ड वार्क खालायनांगोन उइदाउट हार्ड वार्क जेबो साक्सेस जाया ओंखायनो दिनैनि फरायजानाया जाहैबाय नोंनि थाखाय दिस इज नट अ भिक्टरि दिस इज वान अफ द फार्स्ट स्टेप इन युवर लाइफ जाय जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय माबाया बुंलांदों दहाय नङा बेयो जाहैबाय केलकुलेसनसो स्टार्ट जादों नोंसिना साख्रिबो मोनगौ मेट्रिक पास जानानै मोनो नामा हायार सेकेन्डारि पास जाबासो मोनना मोना मोनो ओंखायनो जाहैबाय मा जोंनि मानसिफ्रा दा सोलोंनांसिगोन पेशेन्ट होननाय जिनिसखौ धैर्य होननाय बुस्थुखौ आरो जाहैबाय मा जोंनि मानसिफ्रा खोनासंनायनि खुनु धैर्य थाया आलासिफ्रा मोजां खोथा बुङाखै जों खिन्थु 70% स्टुडेन्ट्सनावनो मा हाबाखै आं ब्रेन नायबाय थादों बिसोरखौ खुनु ब्रेनावनो जेबो हाबाखै बुजिबाय ओंखायनो नोंसोरखौ होनदों आङो गावखौनो गाव इउ हेभ टु एनालाइज योरसेल्फ बुजिबाय शर्ट होननाय मोनसे वार्ड दं मिथिबायना SWOT or C मिथिबायना शर्ट होनना बेजों एनालाइसिस खालायनांगौ बुजिबाय बे जाहैबाय नोंनि स्ट्रेंथ उइकनेस अपरचुनिटि आरो चेलेन्जेस होनना बुंदों खिन्थु नोंनि लाइफआव दा चेलेन्जेसआसो मस्ट चेलेन्जेसआसो नोंनि लाइफआव बांसिन मानो कलेज फरायनाय लोगो लोगो ओरैबायदि जेखो आरो दिनै मेट्रिक पास जानाय लोगो लोगो नोंसोर साइन्स लायोमोन नङा होमबा दा साइन्स लानानै नोंसोर मा पास डिभिजन जाखाबाय होननानै एकदम बाथ्रा फरायबा नेभार जिउआव खुनु साक्सेस जाखाया आरो बे खेबथाम फरायजानाय आर'नाइया मा जागोन बे ध्वंस जागोन आरो बर' मिडियामाव नायदों नोंसोरो बर' मिडियामाव मा जाबाय गोदो जेब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला फरायजेनदोंमोन 2006 आव बर' मिडियामनि फार्स्ट डिभिजनाव only 66 मोन बुजिबाय 2007 आव 86 मोन आरो 2008 आव only 56 फैयै दा बेसेबां जाफैयो बर' मिडियामानो 3503 जाफैबाय होमबा आं बुंनाया शर्ट एनालाइसिसआ मा जाखो चेलेन्जेसआसो बांसिन मानो होनब्ला दा क्वालिटिनि जुग साख्रियाबो जोंनि मानसिफ्रा दाबो बर' बिमा गामिफ्राव रायलायो साख्रियानो मोना होननानै खिन्थु टेलेन्ट गोरोंनि थाखाय खुनु मा साख्रिनि थाखाय जेबो अभाब गैया ओंखायनो मा खालायनांगोन दानि जुगा जाहैबाय क्वालिटिसो बुजिबाय आरो दा फैगासिनो दंबावो साख्रिखौ जाहैबाय 5 इयार्स प्रफेशनेल पिरियडआव लांनो नागिरगासिनो दं मानो प्रफेशनेल पिरियडआव जुदि इफ इउ आर नट माबा मा होनो बेखौ नोङो जुदि बे साबजेक्टआव गोरों नङाबा आफ्टार 5 इयार्स नोंखौ मा साख्रिनिफ्राय होखायगोन
बे जिनिसा दा लेक्सारारफोरनाव नट आउट होखारा खिन्थु प्रफेसनेल पिरियड खालायना दोनबाय ओंखायनो दानि गाजा चेलेन्जेस आरो ओरैबायदि खालायनांगौबाय दानि गभर्नमेन्टआ मिथिबायना नों बहुत स्पेशलाइज नों एडुकेसन डिपार्टमेन्टआव मास्टार मोनबाय जुदि नों बे स्पेशलाइजआव मा बेयाव माबा मोनसे स्पेशलाइज दंबा बै खामानिखौबो नों मावनांगोन हेन्डेल खालायनांगोन ओंखायनो जोङो मा जानांगोन जोङो बर' हिसाबै गसंथानोबा धैर्य होननाय बुस्थुआ मास्ट बुझबायना दा सोंबा डक्टर जागोन इन्जिनियार बुंगोन बाट इन्जिनियार आरो डक्टरजों थांनांगौआ एथ्राब इजि नङा बुझबायना बेयाव नोंनि एकदम धैर्य मस्ट इम्पर्टेन्ट बुझबाय आरो बाकी जोंना जेनेखि माबा जोंना यां नोंसिनि ब्रादार एन्ड सिस्टार्स मा यु आर अल्सो दा टिचार्स और दा गार्जियान जाय मेट्रिक जाबाय नोंसोरबो जाहैबाय वान काइन्ड अफ गार्जियान जाबाय नोंसोर नोंनि यां ब्रादार्स 9 आव फरायनाय 10 आव फरायनाय 8 आव फरायनाय बिसोरखौ नोंसोरो गाइड खालायनायनि नोंसोरबो सम जाबाय खिन्थु गथ' गोरलै नङा नोंसोरो दा वान अफ द गार्जियान बुझबाय होमब्लासो जोंनि समाजा जोंनि ससाइटिया जोंना थिग जागोन बुझबाय बरायनानै जेब्ला दुलाराय बर' फरायसाफोरा 2006 आव फरायदोंमोन आरो बे फार्स्ट पजिशना जोंना मिमांनि मोनदोंमोन धेमाजि डिस्ट्रिक्टनि जोङो सोंबाय बुझबायना जेब्ला नोङो सारि बोसोरसोनि उनाव जों सोंबाय फन खालायनानै नाम्बार लानानै धेमाजि डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय फन खालायबा हायार सेकेन्डारि पास जानानै मानसिया हाबा लानानै जबाव थाबाय फार्स्ट डिभिजन मोनग्राया दिस इज सर्टिक दा बे मा जोंहा फरायनानै मा लाब जाखो होनबा दुलाराय बर' फरायसाफोरा ओरैबायदि आर'नाइ सोबाय 6-7 बार सोजाबाय जोङो गामि लेभेलसिम फैयै हाबा लानानै दलर गथ'खांनानैसो मा जाखो बे हो दा जाहैबाय जों नोंसिनाव बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा नोंसिनाव बे एक्सपेक्टेसनखौ खालायाखै नोंसिनाव हाबा जानाङा होनना बुङाखै हाबा जा आफ्टार माला नोंसोरो जेब्ला डिस्टाब्लिश जाबाय नोंनि एम्सआ साक्सेस जाबाय नोंनि गोलआ साक्सेस जाबाय नोंनि मिशना साक्सेस जाबाय बेयाव रावबो नोंखौ मा बादा होनाय नङा खिन्थु गाबोन नों मेट्रिक पास जानानै अखानायै कलेज फरायनायनि उनाव हाबा जायोबा मा जागोन व्हाट इज दिस बे सोनायनि मिनिङा जेबो थायनाय नङा ओंखायनो गार्जेनफोरखौ आं खावलायदों नट अनलि इउर साइन नोंनि गथ'ल' नङा जोंना गामि ओनसोलावबो थिग खालायनायनि मोनसे सम जानानै फैबाय बेखौ आङो जेखि मिथिङावनो बुङो मिथिबायना आरो दा जों नुबाय थागोन आरो जोंनि जेनेरेसना दानि जेनेरेसना जों जेब्ला इउनिभार्सिटि फरायदोंमोन बे समाव मा इउनिभार्सिटियाव जों बारा लेखा फरायहैयाखै जे डिग्रियाव फरायदों बिनि 50% फरायदों जों ओरैनो पास जाखायो वाइ इउनिभार्सिटि इज वान काइन्ड अफ एनालाइसिस इउनिभार्सिटिया जास्ट एनालाइसिसल' बुझबाय खिन्थु दानि जेनेरेसनाव मा जादों इउनिभार्सिटियावसो फरिदा खालामहैयो बुझबाय इउनिभार्सिटियाव एडमिसन जानाय लोगो लोगो लाजियो दिनै बुंनाङो मिथिङाव जोंनाव थाङो इउनिभार्सिटियाव बेहा सिनायनाय दं मा दं होननानै आरो बिनि मेट्रिकनि रिजाल्टखौ नायदो बिनि मेट्रिकनि रिजाल्टआ 70, 80, 90% बाट इउनिभार्सिटियाव मा एन्ट्रेन्सआव फेल जाबाय रिजाल्टआबो मोनना एडमिसनाबो सारा हमनानै रायलायनाबो इउनिभार्सिटियाव रायलायनानै मोननांगौ नाउ द प्रेजेन्ट सिचुएसन ओंखायनो आं होनदों दिनैनि भिक्ट'रिया जाहैबाय भिक्ट'रि नङा भिक्ट'रिया माब्ला जागोन भिक्ट'रिखौ माला सेलेब्रेट खालामनांगौ जेब्ला नोङो मा जागोन जेब्ला नोंनि एम्स डक्टर जानाय इन्जिनियारा टारगेट जायो अब्लासो लास्ट बेसो जाहैबाय नोंनि मा साक्सेसनि मोनसे फिथाइनि मोनसे भिक्ट'रि होननानै नोङो लानांगौ बुझबायना ओंखायनो एनि मिटिङाव आं बुङो दिनैनि तारिखआव बुंबाय थायो दा नोंसोर दा चेलेन्जआ बारायदोंसो नोंसोर मोनसे समाव कम्पिटिशना अनलि फर इउर स्कुल बाट नाउ दिनैनिफ्राय नोंनि चेलेन्जआ सोरजों सारा इन्डियानिसो मिथिबायना सारा इन्डियानिसो आरो दा अपरचुनिटिसआ मा दं जों जेब्ला फरायदोंमोन अपरचुनिटिसनिया शर्ट एनालाइसिसनिया दा अपरचुनिटिस फैबाय अपरचुनिटिया आफ्टार मेट्रिकनि उनाव मा दङ आफ्टार ओइचएसनि उनाव दा नोंनि न' सिङाव दंजोबो दा गोदो गैयामोन मा दङ दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सुपार 50 होबाय मेडिकेलनि थाखाय नों जुदि एन्ट्रेन्स पास जायोबा एभरिथिं फिस फ्रि मिथिबाय इन्जिनियारनि होबाय एन्ट्रेन्स पास जायोबा मा नोङो एभरिथिं फ्रि बुझबायना सिआइटि फैबाय इन फ्रन्ट अफ इउर हाउस नोंसिनि न'आवनो न' खाथियावनो एन्ट्रेन्स होनाय लोगो लोगो नोङो मा दानि जुगाव बिपिएलआ गासैबो फ्रि बे जाहैबाय अपरचुनिटि नोंसोर दिल्ली मुम्बाइ थानांला जों जेब्ला दतमानिफ्राय नोङो क'क्राझाराव एडमिसन लाफैदोंमोन मिथिबायना
अब्ला मा बे समाव जाबाय ओरैबायदि गिदिरमोन जोंना डक्टर बियो कुमार ब्रह्म आदामोननि सिखौथ' बुंनांला बिनि हिस्ट्रियानो बहुत गोलाव मिथिबायना बियो ओरैबायदि स्ट्रागलजों फैनाय जोब्बायनि बिथाङा आरो बिनि उनजों फैनाय बुजिबाय ओंखायनो जाहैबाय डेडिकेटेडलि खामानि मावनांगोन मा खालामनांगोन माने पुरा स्ट्रागलजों खामानि मावनांगोन ओंखायनो एनि मिटिङाव बुङो नोंसोर जोंनि बर'फ्रा दिनैनि समाव धैर्य पेशेन्ट होननाय बुस्थुआ मस्ट इम्पर्टेन्ट जानानै फैबाय बुझबायना आरो गार्जेनफ्राबो नायनांगोन गार्जेनफ्राबो जोंना बबेबा प्राइभेट स्कुला दा रेडिमेड प्राइभेट स्कुलाव हैबाय नोट्स होबाय मा होबाय दा नेक्स्टआव बिनि थाखायनो जोंनि गथ' गथायफ्रा फेल जायो बिकज अफ मानि थाखाय जोंना रेडिमेडजों फैजोबगासिनो दं मिथिबायना दा रेडिमेड माला मोननाय नङा जेब्ला कलेज मोननाय लोगो लोगो रेडिमेड मोनला नङा होमबा गावनो गाव फरायनांगौ दहाय नोङो भाइस प्रेसिडेन्ट बुंनाय बायदि मा जागोन फोदाराव खालामनानै दङ जेब्ला जों एसएस पास इयार फरायदोंमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव मोनथाम शिफ्ट दंमोन बुजिबाय डे शिफ्ट इभिनिं शिफ्ट आरो मर्निं शिफ्ट बुजिबाय बे मोनथाम शिफ्टआव अलमस्ट 700 दंमोन एनुला फेल जाजोबनानै जोंनि बेसेबां थानाय बेसाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव मिथिबाय 190 ना 20 थादों गासै बुजिबाय दा बेबायदि साइन्सआवथ' अलमस्ट बर'फ्रा निल बायदिसो बुजिबाय साइन्सआव सासे सानैनि बाहेरा गैया बेबो जों जाजमान पास जादों बिसोरो फ्राय अलमस्ट इउनिभार्सिटि कमप्लिट खालामबाय दा सिआइटिआव मावगासिनो दं बिसोरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मावगासिनो दङ आरो जोंना बेनि सुदेब नार्जारिमोन सुदेब मुसाहारि सुदेब दाम बसुमतारि मिथिबायना जनिन दाम बिसोर जोंनि मोनसे माने जोंनि सेनियर बिसोरो जोङो बिसिनि उन थांफाग्रा मानसि बुजिबाय दा बिसोरबो ओरैनो थाङाखै बिसोरो जाहैबाय खस्थ' खालामनानैसो गासिबो फिथाइखौ मोनदों ओंखायनो दिनैनि जेनेरेसनखौ आङो खावलायदों नोंसोरो मोजां फरायनांगोन जाहाथे नैबेनि साक्सेसआ दिनै 60 मोनदोंबा 70 जागोन मोननैसो स्कुलाव आं नायबाय फार्स्ट इयार सेकेन्ड इयार मोनबाय जाय फार्स्ट डिभिजन 70 80 मोनदोंमोन हायार सेकेन्डारियाव थांनानै बिसोरो मा जाहैबाय मैयाबो आं नायबोदों मोननैसो स्कुलाव हायार सेकेन्डारिना मेट्रिकआव बेसेबांमोन मेट्रिकआव जाहैबाय बेना माने 67 मोन हायार सेकेन्डारियाव बेसेबां जागोन बेयो अनलि 57 बुझबायना जाय सेकेन्ड डिभिजन मोनदोंमोन बे जाहैबाय माबा मोनहैबाय 67 65 सामथिं मोनहैबाय पारसेन्टआ दा बेबायदिनो ओंखायनो आङो बुंदों नोंसोरखौ जाय इयां जेनेरेसन नोंसोरो हदाय नोंसोरो मा सिमां नु गिदिर बुझबायना आब्दुल कालामआ सिमां नुनो थिनो बुझबायना ड्रिम सिमां नु आरो सिमांखौ जाहैबाय मोजाङै नुनांगोन सिमांखौ मोजाङै नुनांगोन मोजाङै नुनायजों लोगोसे नोङो बारे आं बुंदों स्ट्रागल खालामनांगोन आरो स्ट्रागल खालायाबा जिबनाव साक्सेस होननाय बुस्थुआ जेबो गैया बुझबायना स्ट्रागल खालायनानैसो गासिबो जिनिसखौ सोरजिनांगोन जोंबो आंहा मोनसे चेलेन्ज दंमोन मिथिबायना जेब्लासिम आङो मोनसे इस्टाब्लिश जाया अब्लासो आङो खुनु गारि दुलाराय बर' फरायसाफोराव थानाय समावबो स्करपिय' आंनि समाव आङो रिस्क लानानै गंथाम बायदों स्करपिय'खौ बाट आं सालायाखै आं गाखोदोंल' मानो आंहा मोनसे मिशन दं टारगेट दं टारगेटआनो जाहैबाय जेब्ला आं इस्टाब्लिश जागोन गावनो खामायगोन अब्लासो आं गारिखौ बायगोन आरो गारिखौ ड्राइभ खालामगोन बुझबायना दा बेबायदि मानसिफोरनाव मोनसे मिशन थानांगोन टारगेट थानांगोन एइम्स थानांगोन अब्लासो नोंसोरो लाइफआव साक्सेस जागोन आदारवाइज बेयाव नोङो ओरैनो फैनानै हाहा हिहि मिनिबाय 2 मिनिट 3 मिनिट फरायबाय क्लासाव फैबाय बेजों नेभार साक्सेस ओंखायनो गिदिर मानसिनि स्ट'रि लिरनो थिनो नोंसोरखौ मानो लिरनो थिनो लिरनो थिनायनि खारना जाहैबाय आब्दुल कालाम मोना ओरैनो जायाखै नरेन्द्र मदि मोना ओरैनो जायाखै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मोना ओरैनो जायाखै ओंखायनो बै मेट्रिकआव नोंसोरखौ नोङो गिदिर मानसिनि जिउखौल' लिरनो थिना लिरनो थिनायनि खारना जाहैबाय बैसिनि जेरैखि स्ट्रागल बे स्ट्रागलखौ नायनो थाखायसो नोंसोरनो बे साबजेक्ट मेटारखौ होयो बुझबाय नोंसोर गोसोआवब्ला दा दुखुनांथाव बाथ्रायाबो जोंना मेट्रिक पास जाबाय बा दिनैनि समाव मा बिसिबां डिस्ट्रिक्ट दं कनफिउज स्टिल नाउ बुझबाय दा कनफिउजन नङा आरो टेन्टेटिभलि जाहैबाय नोङो 1500 लागासिनो दं थारमाने बिनि माबाया जाहैबाय माइन्डसेटआ दासिमबो गामियाव दं बै 20 जन पास जानायाव थार्ड डिभिजन 10 जन फार्स्ट डिभिजन सासेयाव दं खिन्थु अल अभार आसाम नोंसोरो चेलेन्ज खालामनांगोन 2 लाख फार्स्ट डिभिजन नोंसोर चेलेन्ज खालामनांगोन नट नोंनि बे गामिजों नङा बुझबायना आरो गासिबो बुस्थुआ जाहैबाय दा पार्सेन्ट नोंसोर गासिबो जिनिसानो जाजोबो बुझबाय ओंखायनो आं बेखिनिखौ बुंबाय आरो लोगो मोनबावगोन जोङो आंथ' बेयावनो फैबाय थाखायो
बारे बारे बुङो जोङो गामि लेभेलाव रायलायहैयो आरो मोनसे जिनिसा जाहैबाय बुंखाबाय आङो जोंनि समाजाव चाइल्ड मेरेज होननाय बुस्थुखौ गोदो बां मुस्लिमफ्रासो लायो होनना बुङोमोन जोंनिया दा मेट्रिक पास जानाय लोगो लोगो बै लेभेलावसो थांनो नागिरबाय थादों आरो मोनसे जिनिसखौ खावलायो आं जाय फार्स्ट डिभिजन जाबाय दा कभिडआव आगोल होबाय खिन्थु मबाइलखौ जाहाथे गार्जेनखौ बुंबाय आं फरायसाफोरखौ जाय फार्स्ट डिभिजन जाबाय सेकेन्ड डिभिजन जाबाय थार्ड डिभिजन बिखौ आंनिफ्राय खावलायबाय रिकुवेस्ट खालामबाय जे नोंसोरो मिनिमाम सेकेन्डारिसिम मबाइलखौ दाला बे माय रिकुवेस्ट on behalf of all the students union and on behalf of Department of Education नोंनि गथ'फोरनो मबाइलखौ जिबनाव दाहो बुझबाय ना आं बेखौ दिनै हाउसनि गेजेरजों खावलायबाय बिकज वाइ मानो जों नायजोबबाय मिटिं गाबाय मिटिंखौ बेयावल' गाया सारा आसामावनो जों मिटिंआव गायो मोनथियो कारना मा मबाइलजों जोंनि गथ'फ्रासो स्टुडेन्टफ्रा मा बेबहार खालामजागासिनो दं मबाइलखौ बेबहार खालामनाय फरायसाफ्रा मानो होनबा मेक्सिमाम स्टुडेन्टआ जोंनिया मा गाज्रि लेभेलावसो नायो बुझबाय ना मोजाङाव थाङा ओंखायनो फरायसाफोरखौ नोंसोर मबाइल लाला बे जेब्ला नोंसोर गार्जेन बायदि जाबाय सेकेन्ड इयार मोनहैबाय मिथिबाय ना सेकेन्ड इयार बारबाय बिनि उनाव बेयाव बुंनांगौ बाथ्रा बाथ्रा थाया बेयाव मेन्टेलि एसेबाबो मेचुर जायो ओंखायनो आङो गार्जेनफोरनो बे मोनसे रिकुवेस्ट जाहाथे फरायसाफोरनो आरो फरायसुलिफोरनो मबाइलखौ होआ आरो हस्टेलाव थायोबाथ' मबाइला आरामसे वार्डेन थाखाय वार्डेन रायलाय मोनो साथ्रफोराव सोंबा मा होनो जोंनि बर' साथ्रफ्रा नों मबाइलाव मा नायो बै इन्सटाग्रामाव सार्च खालायनो वाट्सएपआव सार्च खालायनो इन्सटाग्रामजों आरो वाट्सएपआव सार्च खालायना मा मोनो बेखौ जेबो मोना मिथिबाय ना बेखौ जेबो मोना लोगोजों लोगो बे ओरैनो रायलायसो माबा मोनो बेखौ जेबो मोनो नामा दा गतिके जोंनि साथ्रफोरखौ मा सोर माबादों मबाइलासो बेबहार खालामगासिनो दं बबेयाव गाज्रियावसो बेबहार खालामगासिनो दं खिन्थु जोंनि सिलेबासनि जेबो नाया बुजिबाय ना ओंखायनो गार्जेनफोरखौ खावलायबाय फरायसाफोरखौ खावलायबाय प्लिज नोंसोरो खमसे खम सेकेन्डारि बे बोसोरनि धैर्य हमबाव आं दहायनो फार्स्टआव खायदों धैर्यनि सिमना थानांगौ आदारवाइज जिबनाव आं दिनै बुंगोन नों बेयाव 80% मोनदों ना 70% मोनदों बे मा जिबनाव मा जाहैगोन बे फैलासो जाहैगोन मिथिबाय ना बे पार्सेन्ट मोननाया बुजिबाय आं बेखिनिखौ बुंबाय आरो उनाव लोगो मोनबावगोन आरो